एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा भटखौ 1 नं कक्राझार लोकसभा बियाबनि सिङाव थानाय गौरां गोजौ फरायसालियाव भट होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे गावनि आंगो बिसि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा भट होनायखौ नुनो मोननाय जादों। एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायोदि गुबुन गुबुन बोसोरनिख्रुइ बे बोसोराव एबा बे बोसोरनि लोकसभा बिसायख'थियाव गोबां रायजो राजाफोरा जोबोद फुङावनो बे समाव भट होनो थाखाय लाइन जाफैनायखौ गोजोननाय मोननाय फोरमायो। लोगोसे मख'बावोदि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जाबायदि फुंनि समावनो एबा जायै लोङैनि सिगांनो भट थुनो होनानै खावलायदों एबा भट थुनो खावलायदोंमोन, थिग बेबायदिनो रायजो राजाफ्राबो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बुंनायखौ रेसपन्स होनायखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा आसा खालामोदि गुबुन गुबुन बोसोराव जाबायदि भट होनो फैयोमोन, नाथाय बे बोसोराव साबसिन जौखोन्दो भट थुनाय जागोनखौ आसा खालामदों होननानै बे समाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायो। दानिया फैदो खौरांनि गेजेरजों आथिखालनि एबा लोकसभा बिसायख'थि एबा थामथि खोलोबनि बिसायख'थियाव माबायदि रायजो राजाफ्रा मदद होफैगोन एबा माबायदि आसा खालामो आरो बेसेबां गोजोननाय दं जों बिथां एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनिफ्राय मिथिना लानि। आंनि जे भट बेखौ आङो गौरां हाई स्कुलनि लेफ्ट साइडआव जोंनिया आङो एसे आगोलसो होदों आंनि भटखौ। देग्लाय जोबोद मोजां होनांगोन, फुंनिफ्रायनो गोबां लाइन जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बुंनाय बायदि फुङावनो भट हो आरो बिनि उनावसो जानाय लोंनाय खालाम होननायखौ बयबो रायजो राजाफ्रा दिनै बिथांखौ रेसपन्स होदों। आरो बेनिखायनो आं सानो फुंनिफ्रायनो 5 बाजिनिफ्रायनो जोंनि गौरां हाई स्कुलाव 5 बाजिनिफ्रायनो मानसिफ्रा लाइन जाफैदों, मोजाङै मोजां सोलिगासिनो दङ। आङो आंनि जिथु क'क्राझार एलएसि बाव खौरां लाजोबदों, जेरावबो मोजाङै मोजां जाजोबगासिनो दङ। आं आसा खालामो दिनै सानसेया जेरावबो जोंनि क'क्राझार लोकसभानि सिङाव थानाय जेसेबां जोंहा एलएसि दं, गासै 9टा एलएसि दं, बेवहाय गासैयावबो मोजाङै मोजां जालांजोबगोन गोजोनै होननानै आं सानदों। जोङो देग्लाय पल जि पार्सेन्टेज, बे पल पार्सेन्टेजआ बारा जागोन। बयबो दाना भटनि मुल्यखौ बुजिबाय। गोजान गोजानाव थाहैनाय, खामानि मावहैनाय, साख्रि लानाय बा गुबुन गुबुन फरायनो थाहैनाय गासिबो फैजोबदों फ्राय एबार। गतिके एबारनि पल जि पार्सेन्टेज, बे पार्सेन्टेजआ आगुफ्राव जेरैबायदि जायोमोन बेनिख्रुइ बांसिन जागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। आं बयखौबो खावलायदों जेन' बयबो जाय माने भटार्सफोर बयबो जेन' गोजोनै जेन' बयबो भट होफैयो आरो गोजोनै गोजोन जेन' बारहोलाङो, बेनि थाखाय आं बयखौबो खावलायदों। बोथोरखौ एसे गाज्रि दंमोन। बोथोरा गाज्रि, दहाय फुंनिफ्रायनो अखा हाबाय थादों, फिसा फिसा अखा, अब्लाबो रायजो राजाफ्रा होफैदों। अखा हानानै थाबथानायखौ जों नुवाखै। खुब मोजां रेसपन्स अखानि बोथोरावबाबो। दिनै नंगौ अखा एसे बारा हायोबा हयथ' गेजेराव मानसि फैनाया एसे थाबथ'नो हागौ, खिन्थु दासिमहालागै आङो सानो बे फुंनिफ्राय जि होदों 10%सो भट निस्सय दाहालागै गोग्लैबाय होननानै आं सानो। आंनि जि एलएसि, बे एलएसिआव माखासे जायगायाव आं गिदिंगोन। आङो सासे एमएलए हिसाबै खौरां लानाया आंनि दायित्व। जेन' बहाबा मेचिन गाज्रि जानानै जेन' गोबाव जाया बा भटार्सफ्रा माने नार्भास जेन' जाया, बेबायदि। बेनिखायनो आङो माखासे जायगायाव गिदिंनानै नायगोन।